भिडिअआ एकदम बाजार खालामनो फैनायाव बिराद गरम आरो बाजारा अखा हानानै ओमफ्राय दायो आं फैदों सानसारि बाजार गुवाहाटी एकदम हाब्रु आरो बुहुद हाब्रु जानानै दं बाजारानो ओमफ्राय नै दा बाजारनि अबस्थाखौ नायोबा हाब्रुजोब आरो मैगं थाइगङाथ' अखा हानानै बुहुद दाम जाखादों बानलुबो बायदिसिना दायो नाय बाजारनि अबस्थाया मा रोखोम आं देखायलांबाय थागोन जोबजासे नायलांबाय थाबाय आरो लोगोफोर बुंनो थाङोबा गुवाहाटी बायदियावनो बेबायदि बाजार थाबावनांगौबा दायो बे बाजारा आरो सानसारि होनना बुङो आरो गुवाहाटी ओमफ्राय दा सरकार हेमन्त सरकार दङनो ओमफ्राय दा बाजारानो गासिबो हाब्रु जाजोबो आरो अबस्थायानो गैया बेफोरबायदि सरकार थानायावनो बेफोरबायदि बाजार गुवाहाटी बायदियावनो बिदि हाब्रुनि अबस्था जायोबालाय आरो सरकारखौ मा होनो सरकारा जाहैबाय मोनफ्रोमबो बाजार गला हाथाय बाजार जाग्राफोरखौ साब सिखोन लाखिनाय आरो ओमफ्राय बेफोरबायदि सरकारा बिदि बाजार एथ' गिदिर गुवाहाटी बायदियावनो बेफोरबायदि लेथ्रा बाजार मार्केटिं खालामनांगौबा बहुत प्रब्लेमाव गोलैयो आरो ओमफ्राय अखा बांखा नोङो बाजार दैलिक बाजार जायो सप्तायाव खननै जायो आरो सुनिबाराव खनसे दिनै मंगलबार खनसे जायो आरो दायो बुंनो थाङोबा आरो सरकारखौ नायोबा हेमन्त सरकाराव बेबायदि अबस्था जानाङा आरो मोनफ्रोमबो टाउन सिटि साइडनि बाजाराव बेफोरबायदि प्रब्लेम जानानै थायोबा मानसिफ्रा प्रब्लेम जागोन हाथाय बाजार जानो ओमफ्राय दा नुबाय अबस्थाया मा रोखोम दङ बे अबस्था हालोद बाजारा दैजों आरो हाब्रुजों बुंफबना दं आरो दा सरकाराव बुंनो हिसाबै हेमन्तआ बाजार दैलिक बाजार जाग्राखौनो बेफोरबायदि अबस्थायाव नुनानैबो फोसाबना होयो आरो दुखुनांथाव आरो दा आं देखायलांबाय थागोन माबायदि अबस्था बाजार जायो दिनै नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे भिडिअखौ माबायदि बाजार खालामनो खस्थ' दङ बे गुवाहाटी बायदियाव बेफोरबायदि हालोद जाबावनांगौबा आरो दस्रा सिटियाव माबायदि हालोद दङ बुंनोनो हाला आरो बाजारनि अबस्थायानो बिराद प्रब्लेम जानानै दंखायो आरो लामा ओमफ्राय मैगं थाइगं बायनोनो माबायदि थाबायनांगौ लाइनसो थाबायनांगौ बहुद प्रब्लेमा जानानै दं ओमफ्राय मा लानो आरो मैगंफ्रानो बहुद दाम दिनै आलु 30 थाखा किल' आरो बायगाना फान्थावसो 30आनो बिसोरबो हाब्रु आरो लामायानो बिराद अबस्था गाज्रि आरो जायगाफ्रा हाथाय बाजार बहुद थान गुवाहाटी लामायानो नै बानलुखौ नांथ'वालै गोथौलाय ओरै लामाजों प्रब्लेमानो बाजार खालामदोंना हाब्रु अबस्थायानो बाजारानो ओरैबायदि गाज्रि जाबाय आरो बायदि बाजारावनो बेफोरबायदि प्रब्लेम जानांगौबालाय आरो बबे बाजाराव मोनसे सिटि एरियायावनो दा बाजारनि हाब्रु अबस्थायानो गैया आरो बेफोरबायदि गुवाहाटी साइडआवनो बेफोरबायदि हाब्रु दं बेफोरबायदि हाब्रु बाजारा ओमफ्राय दा बुंनो थाङोबा सरकारखौ नायनानै ओमफ्राय बेफोरबायदि बाजार अबस्थायाव थानो आरो हालो गुवाहाटी सिटि एरिया बेयो सानसारि एरिया होमबा बेयो दा नायदो माबायदि अबस्थायाव दङ सानसारि बाजारा गोदोसोनानै सरकार थासेयावबो बेफोरबायदि प्रब्लेमाव दा बाजार खालामनांगौ जायो आरो बहुद प्रब्लेम